जोबोद मोजां मोनदों। एम्फौ लानायनि नैबे लाव बेगर दख'ना आरो नैबे कटसप साद्रि। आङो फैनानै बहुद माने गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो। हेल' गाइस, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तुक्राझारावहाय 75 इयार्सनि दाइमन्ड जुबिली जादों। बेहायनो जोङो दिनै फैदों। बेहाय माखासे मोसानायनि दङ, बेखौ नायनो फैदों जोङो। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांफानाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। दायो प्रग्रामा स्टार्ट जाहां जाबाय। गोनां सोद्रोमाफ्राबो जौसाङाव फैगोन। बिराद मानसिफोर जाबाय नै। आरो जोंनि साब्रै एंकर्स थामहिनबा बुंथिग्राफ्राबो जौसाङाव फैगोन। बेनिफ्राय जोंनि मोसाखावरि मानसिफोर आरो गाननाय जोमनाय जानाय लोंनायाबो जोङो गावबा गाव जाथि दिनै बेखौहाय इसोरखौ हामबायगोन। जोंनि जातिफोरनि इसोरा बोर होदों, नैबे बोरफोरखौ लानानै जों इसोरखौहाय हामबायगोन आरो बे जायगानि थाखायबो प्रार्थना खालामगोन। बै जों प्रार्थना खालामो। अनसुलासिन, बोलोग्रासिन, गोथारसिन, सोरगोनि राजाफोरनिबो राजा प्रभु इसोर, आं नोंखौ हामबायदों प्रभु नोंनि गिदिर अननायखौ होनायनि थाखायहाय हामबायदों प्रभु आपा। जोंनि बे बिबिसिनि जि वुमेन कमिटि बेखौ 75 बोसोर प्रभु आपा नों दैदेनबोबाय। बे गासैबोनि थाखाय जों नोंखौ हामबायदों प्रभु आपा। दानो प्रभु आपा जों लोगोसे प्रभु नोङो जि जातिफोरनो जेरैबायदि थांनानै थानो थाखाय जोंनि तुक्राझार एरियाया जुबिली ग्रुप डेन्स 75 बोसोरनि रंजामानि अपेनिंखौ खालामफैजेनगोन। बिनि उनाव रेडि जानाय बरपेटा एरिया, बिनि उनाव फैगोन मिसिं कालचार डेन्स।
जोबोद जोबोद साबायखर थाबाय हाजारसे साबायखर थाबाय बयबो गोबारै आखाइ हमना हो बे आमथिका ईदनि मोसाखांनायनि उनाव बिथांमोनहा मोसानानै दिन्थिगोन दायो जोङो कालचारेल प्रग्रामनिफ्राय ओंखारबोबाय एग्जिबिशनाव हाबहैनो थांनो नागिरदों दाखालि आं हाबनाय समावहाय फुरा दोनजोबाखैमोन दायो फुरा दोनजोब्बायनो नोंथांमोननो एसे दिन्थिहैबावनोसै एग्जिबिशनखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबावदो दायो जोङो थांगासिनो दङ बिराद बुरजा मानसि जादों दिनैहाय हाबफिनबाय नै लोगोफोर बिराद बुरजा मानसि जादों दिनैहाय दायो बेलासि सम जाबाय लाइट होजोबदों नै बेबायदि नुबाय नै दाखालि आं फैनाय समावहाय बेबायदि गैयामोन दिनैहाय फुरा नुनो मोनगोन नोंथांमोना दाखालिहाय कालार फुनबाय थानाया नै बेबायदि खालामनो बानायदोंमोन दायो जोङो एग्जिबिशनाव थांनायसै एग्जिबिशनाव थांनायनि सिगां आङो नोंथांमोननो गेटखौ खिथाग्रोगोन गेटआ बेबायदि लाइट होजोबनायनि गेटआ बेबायदि नै दाखालि सानाव खेबनायखाय नोंथांमोना मोजां नुवाखै दिनैहाय आङो मोजां दिन्थिबाय नोंथांमोननो आरो बेहायनिया बेबायदि नै बै गोजौनिया गिदिंलायो लाइट दङ जोबोर समायना नुदों दायो जोङो एग्जिबिशनाव हाबनो थाखाय थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था गाइसमोन बे फिरफिले दाखालि अपेनिं समावहाय बानायनायनि प्रग्राम जानायाव एग्जिबिशनखौ नायनो थाखायबो बिराद बुरजा मानसिफोरा थांगासिनो दङ नै बे गेट मोखाङाव दङ एक्जिबिशन सेन्टार 2022
नैबेहाय दङ बर' हारिनि एम्फौ लानायनि कालचार हारिमु एम्फौ लानायनि नैबे आरो बेहाय दङ नै सेरजा दङ नै बेहाय सेरजा सिफुं बेहाय दङ दख'ना फाननायनि बर'फोरा सि दानानै दख'ना फानो नालाय बे इन्दि फाहार आरो नैबे लाव बेगर दख'ना आरो नैबे टप साद्रि आरो दंबावो गाइसमोन मैसोनि गं दंलाय नैबेहाय बेहाय दङ फुख्रि बेहाय दङ नै उन्दै गथ' फुथुनायनि आरो बैजों सि दादों आरो बैयो बर'फोर थाग्रा न' दाखालि आं दिन्थिनायानो बियो आरो बेहाय दङ नै थुबसि बानायदों बाथोन देग्रा बैजों दङ बर' सिख्लाया ना गुरनो फैनायनि मुसुखा आरो बेयाव बर' सिख्लाया माइ गायनायनि मुसुखा आरो बैथिंजाय दङ दुब्लियावहाय नांगोल लानानै हालेवनो थांनायनि मोनसे मुसुखा आरो नै बियो दाउ गग्रामोन बे दाउ गग्रा जाहैबाय आरो नै बियो बन दोनग्रा जायगा जाहैबाय बिथिंहाय दङ नै बेहाय दङ अमा दोनग्रा जायगा नै बियो अमा गन्द्रा बर'फोरा गोदोहाय मा रोखोमै थांनानै थायोमोन बेनि माखासे हारिमु कालचारा बेहाय बेरखांदों बेहाय खोथिया खुबैदों खोथिया खुबैनानै बेरहोनाय दङ नै बेहाय आरो बैथिंजाय दङ बिथिंजाय दङ दाखालि आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन ना बे सानथालि हारिनि न' बियो नै बियो माइ सौग्रा दिखिमोन बेबायदि सौवो माइखौ बिसोरो जिरायग्रा जायगा आरो बिथिंजाय मा दङथाय र' आं नोंथांनो दिन्थिनो नाजागासिनो नै बेहाय दङ साहा फुदुंदों बेहाय
जाग्रा बायदिसिना दङ जाग्रा आइटेमफोरा बियो दंजोबो नै बेहाय जाग्रा आइटेमफोरा बेखौ मोनजाजोबगोन बे दखानावहाय बिराद बुरजा मानसिफोरा बे आइटेमफोरखौ जानो थाखाय फैदों बेहाय आरो बिथिंजाय दङ नै सि बायदिसिना टुपि दायो आं नोंथांमोननो गासैखौबो दिन्थिबाय दाखालि आं ब्लग भिडिअ बानायनाय समावहाय बेफोर माखासे बुस्थुफोरा गैयामोन दिनैहाय आङो नोंथांमोननो गासैखौबो फुरा दिन्थिबाय नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय माखासे गोदान गोदान आइटेमफोर दोननायफोरखौ आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय बेहाय मेहेर ब्रादारबो दंफैयो राव आं नोंथांमोननो लोगो हमनानै दिन्थिनो नाजादों दसेनि उनाव नोंथांमोना नुनो मोननाय मेहेर ब्रादारा ओरैहाय फट' लागासिनो दङ नोंथांखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों खुलुमबाय नोंथांखौ आंनि बे अर्जुन नार्जारि ब्लगहाय बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय नोंथाङा बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि तुक्राझारावहाय जानाय डायमन्ड जुबिलियाव फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों लोगोसे बेयाव गोबां नुथायफोरखौ नुनो मोनदों गोदो गोदायनि बेखौ बुरखांफिननाय जादों गोदोसोनानै थाबायमोन दानि गोबां उन्दै उन्दै गथ'फ्रा बेफोरखौ मोनथिया जानांगौ बै फाथो सेना बेफोरखौबो मिथियामोन जानांगौ नामफोरखौ गोबां माइहुं दं बायदिसिना दङ बेखौ गोबां मानसिफ्रा मिथिया बेखौ थिग दिनैहाय बेखौ बुरखांनाय बायदि जानायलाय गोबां मानसिफ्रा मिथिलांगोन उन्दैफ्रा बेनो आरो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना मेहेर ब्रादारजों लोगो हमनायखौ नुबाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो सासे ब्रादार दंबावदों नै नोंथांखौ आंनि बे अर्जुन नार्जारि इउटुब चेनेलाव बरायग्रानै लाग्रोनाय जाहैबाय नोंथाङा बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तुक्राझाराव जानाय डायमन्ड जुबिलियावहाय फैनानै गोसोखौ माबायदि गोजोननाय मोनदों दा आङो फैनानै बहुद माने गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आं सिगांनिफ्रायनो बहुद एक्साइटेड खामोन मानो होनना बुङोब्ला आं फार्स्टनिफ्राय फैनो मोनाखै एसे न'आव खामानि थानाय हिसाबै दिनैनिफ्राय फैनानै माने गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो आरो दे ब्र गोजोननाय थाबाय दे थेंक इउ ओमफ्राय मा चेनेल आंनि चेनेलनि मुङा माबा अर्जुन नार्जारि आंनि चेनेलनि बारै एसे माबा बुंहरदो अर्जुन नार्जारि इउटुब चेनेल आंनि माखासे भिउवार्सफ्रा बिथांनि लिंकआव थांनानै एसे नायहैनो हागोन बिथाङाबो बेबायदिनो बर' हिसाबै बेबायदिनो बयनिबो अननाय नांगौ दा बेखायनो खावलायदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होयोब्ला बहुद गोजोननाय जागौ आरोखि दा आं बेखौनो आंनि भिउवार्सफोरखौ रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय आरो दे बिराद गोजोननाय थाबाय ब्रादार थेंक इउ स' माच दायो नोंथां जोङो माखासे बर'नि इउटुबारफोरखौ लोगो मोनदों नोंथांमोना नुगासिनो दङ दायो मोनाहांबाय भिडिअखौबो बारा क्लियार नुवा जाहांबाय बेनिखायनो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो